दिनै उदालगुरि जिल्ला बिपिएफनि दैदेननायाव बुथ कमिटिफोरनि मिटिं जादों, बुथ लेभेल कमिटिनि मिटिं जादों। 5टा समस्तिनि बुथ कमिटिनि मानसिफोर फैदों। 300 सामथिं बुथ सेन्टार दङ। दा जों जेखौ नुदों दा बिपिएफ दल हिसाबै एबार दासिमाव माने बिपिएफआनो 1 नाम्बाराव दङ। कंग्रेस आरो बिजेपिनिफ्राय जौसिनाव भट मोनगासिनो दं जों दिनैनि दिनाव दरं उदालगुरि लकसभायाव। आरो जों देरहानाया खाथां। जोंनि बिटिसि ओनसोलाव 11 लाख भटार दङ। 11 लाखआव बिपिएफआनो 5 लाखसो मोनखागोन। जों बाहेरानिफ्राय 1 लाखसो आरो मोनदेरबावबानो जों उइनार जाबाय। स्पष्ट खोथा बेनो। सार, हाग्रामा महिलारिया मन्दिर मस्जिद गिर्जाफोराव थांनानै आर'ज खालामहैबाय थादों, रायजो राजाफोरखौ लोगो हमनानै। दा माखासे मानसिफ्रा बुङो दिन्थिफ्लादोंसो होननानै। सारा मा बुंगोन? बे मन्दिर मस्जिदाव थांनाया खेला खालामजाया। बिदि धर्मखौ लानानै बेबायदि पलिटिक्स खालामनाङा। आङो बयबो धर्मखौ सनमान होयो, समानै सनमान होयो। बे हिसाबै आङो मन्दिर मस्जिद जेराव थाङो आं बयबो धर्मखौ आङो समानै सनमान होदों। सार, फाइटिंआ सोर सोरनि गेजेराव जागोन? जोंनि जुजिनायाथ' दरं उदालगुरि लकसभायाव बिजेपि, कंग्रेस आरो बिपिएफ तिनिख'निया फाइटिं जागोन। तिनिख'निया फाइटिंबो। आरो दिनैनि दिनाव पजिसना बिपिएफनानो 1 नाम्बार। बिपिएफआ देरहागासिनो दं। देरहायोब्ला सार माबे बिथिङाव बांसिन खामानि मावो? देरहायोब्ला माने माबे बिथिं माने एमपि जोंना केबिनेट मन्थ्रि सासे लाहैगोन। 2 एमपि जागोन नालाय। केबिनेट मन्थ्रि मोनोब्ला जों मोजां डिपार्टमेन्ट लागोन। बिटिसिनि थाखाय बांसिन जों खामानि मावो। बास बेनो।